बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। उदालगुरि जिल्लानि फकटपारा गामिनि सिनियर एथलेटिक्स सनानि बिमा आइजो कुन्जलता बर'खौ जोनोम हादरसा आसामाव सफैनाय लोगो लोगोनो रङिया रेल स्टेशननिफ्राय दुंब्र'यै बरायना न'सिम लाबोयो। गलायगाव, फकटपारा आरो मोदैबारि दख'रा फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरा बिथां कुन्जलता बर'खौ आर'नाइ, बिबारनि थफ्लाजों बरायो आरो गोजोन हामलायनाय बावो। मख'नो गोनांदि बिथां कुन्जलता बर'आ नेपाल हादराव खुंनाय खारनाय गेलेनाय बादायलायनायाव भारत हादरनि जानानै बाहागो लादोंमोन आरो 100 आरो 200 मिटार खारनायाव सनानि मेडेल देरहानो हादोंमोन। नैथियाव दङ। दिनै उदालगुरि जिल्ला बारग' एनडिएफपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि दाबिजों गोसोखांलाय गथायो। 15 आगस्ट दिनैनि सानाव गासै बारग' एनडिएफपिफोरा मानगोनां डि.आर. नाब्लाखौ हगाराब्ला ब्लेक डे हिसाबै फालिनाय आरो साइलेन्ट प्रटेस्ट खालामगोन होनना डेडलाइन होदोंमोन। नाथाय एडिजिपि आरो उदालगुरि एसपि आरो जिल्ला बेंगिरि बिथांमोना गुरैयै खावलायनानै गोसोखांलायखौ गुरैयै नाजावना लागोन होननायलाय दिनैनि बारग' एनडिएफपिफोरनि लानाय हाबाफारिखौ दोनथ'नाय जायो आरो बेबादिनो दिनै जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों गिबि मन्थ्रि नखर मन्थ्रि एडिजिपिनो गोसोखांलाय दैथायहरो। थामथियाव दङ। उदांस्रि सानखालिनो बमा बेरदों। 4 गथ'साजों लोगोसे 10 सुबुंनि जिउ खहा जायो। उदांस्रि सान फालिबाय थानाय समावनो बे जाथाया जायो। बमा बेरनायजों 10 सुबुङा थैदों। बे गोथैफोरनि गेजेराव 4 गथ'साफोर दं। बे बमा बेरनाय जाथाया जादोंमोन मैया 14 आगस्टनि हराव पाकिस्तान हादराव। पाकिस्तानाव उदांस्रि सानखालिनो राजथावनि कराचियाव ग्रेनेड बेरफ्रोयो। बे जाथाया जादों कराची नोगोरनि बलदिया सहराव गंसे ट्राकआव सोरबा ग्रेनेडजों गाग्लोबो। जाहोनाव 10 सुबुंफोरा जिउ गोमानायजों लोगोसे गोबां जोखोम जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला ग्रेनेडआ हायाव गोग्लैनाय सिगांनो सायावनो बेरो, जायनि थाखाय सिगाङाव बे मानि बेरनाय बेखौ हमनो हायाखैमोन। गाग्लोबगिरिखौ मटर साइकेलजों फैदोंमोन होननानै मिथिनाय जादों। ब्रैथियाव दङ। दिनै 75थि भारतनि उदांस्रि सान। हादर नाङैनो दिनै 75थि उदांस्रि सान फालिनायखौ नुनो मोन्दों। नाथाय बेरेफुंजानो हारिमायारि फिरफिलानि सोलायै बिरबाय बिजेपिनि फिरफिला। दावराव थासारिया सोमजिदों नरयनपुरनि धलपुराव। मख'नो गोनांदि भारत उदांस्रिनि सानाव बेरेफुंजानो दावराव थासारिया सोमजिनानै थांदों नरयनपुरनि धलपुराव। धलपुरनि जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फुङावनो फिरफिला बिरहोनाय नुनो मोन्दों बिजेपिनि फिरफिलाखौ। उदांस्रि सानावनो हारिमायारि फिरफिलानि सोलायै बिजेपिनि माखासे मददगिरिफोरा बिजेपिनि फिरफिलाखौसो बिरहोनायनि उनावनो दावराव जादों ओनसोल नाङैनो। माखासे साननो गोरों लाइमोनफोरा बिजेपिनि मावथिफोरखौ सोंनायजों लोगोसे फिरफिलाखौ बुख्लायनो हानाय जायो। बाथियाव दङ। एनडिएफपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया जोबथेसालिनिफ्राय उदां जानाय नङा नामा? बिनि सायाव एनइ निउज लाइभआ लानाय मोगा-मोगियाव आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्मनि बिजाथाइ। बिथाङा बुङोदि रन्जन दैमारिनि जे केस माबोरै फास्ट ट्रेक कर्टआव लांनाय जायाखैमोनथाय? बियो कनभिक्सनआ बिटिआर गोरोबथानि सिगांनो जादों। बेखौ जिखि जाया एग्रिमेन्ट एबा एकर्डजोंबो एसेबां गोरलैयै बख'नो हाया। आं मन्थ्रि जाजेननायनिफ्राय दिनैसिम गिबि मन्थ्रिजों बिनि सायाव गोबां खेब रायलायबाय। प्रमद बर'आबो रायलायदों। नाथाय मोनसे कर्टनि फर्मेलिटि, बे फर्मेलिटिया मालाबा कर्टआव हियारिं जागोन। स्टेट गभर्नमेन्टनि अपिनियनखौ सोंगोन जे बिनो बेल होनांगौ ना नाङा। मानोना बियो आबुङै उदां जाथ'नाय नङा दानो। बियो प्रेक्टिकेल खोथा, ओरैनो मिसा खोथा नङा। मिसा खोथा बुंनानै लाब गैया। बिनि केसआ दा टटेलि बोखारजाबाय बुंनो हानाय नङा। रन्जन दैमारिखौ लानानै राजखान्थि खालामोब्ला बांसिन खहासो जानो हागौ। जामिन मोनब्लाबो गसरा डिसमिस जानाय नङा होनना रोखा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।